चिरां जिल्लानि सिङाव थानाय निज्लागुरिनि गलानिफ्राय थुक्राझारसिम थांग्रा थाइखा जरा बर्तिनालिनिफ्राय बेंटलसिम थांग्रा लामाखौ मावफुंनो थाखाय एमएलए जयन्त बसुमतारिया अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बेजों लोगोसे थाइखा जरा गुदि फरायसालियाव मिरु अंगनाबादि न' लुफुंनो थाखाय बेखेवनानै होयो। गोबां आसनिफोरखौ बेखेवनाय नुनो मोनदों, लामा सामाखौ मा बुंनो सारा बे? गिबियावनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरग्रोदों। जे जोङो बुंदों जे जौगानाया जोंनि थांखि, ओनसोलखौ जौगाहोनाय, ओनसोलखौ राङारि बिथिं, जोंनि जगाजग बेबस्था, सोलोंथाइ फारफ्रोम दिगावनो जौगाहोनायनि जि मोनसे थांखि, जोंनि जि मोनसे सत बांसामोन, बे सत बांसाखौ जोङो दिनैहाय आसाम सरकारानो जा, जोंनि बिटिआर सरकारानो जा, बे मित्र जथनि सरकारा दिनैहाय सत बांसाखौ जोङो फुरा खालामनो जोङो जोबोद मोनसे थांखि लादों। आरो बेबायदियैनो दिनैहाय सान्थिफुरनिफ्राय सुबाइजारसिम जि मोनसे थुक्राझारसिम जि मोनसे मुख्यमन्त्रि उन्नत फकिफत आसनिनि गेजेरजों दिनै जोङो नैबे लामाखौ दिनै बे निज्लागुरियाव जोङो बेखेवदों। जोङो साफ्रोमबो एमएलएफ्रा बा जों साफ्रोमबो एमएलएनो आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा 50 किल'मिटार बेबायदि लामा हमनो होदों। दा बेयाव गोजाम लामाखा जायखौ जोङो एसे डेभेलप खालामनांगौ आरो गोदानथार लामा जेराव फाखा जायाखै बा सिसि ब्लक जायाखै बेखौ जोङो गोदानै हमनांगौ। दा बेबायदिनो आंनि समस्थियावबो गासै 50 किल'मिटार लामा देग्लाय 22-23 बे फाइनान्सियेल इयाराव बेखौ हमनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि हान्था मेलानि जिफोर राहा बेखौ निस्सय मेजर जेंनाखौ जों फोजोबनायनि थांखि लादों। आरो आं आसा खालामो नैबे लामाया बिराद मोनसे इम्परटेन्ट मोनसे लामा, बियो जोंनि चिरां जिल्लानि हेडक्वार्टार काजलगावनिफ्राय लानानै सान्थिफुर गेलेमफु फैनो थाखाय जिफोर जोङो लामाया बायला जिला जानानै दंमोन, दा बेखौ हमनो मोननानै बा दिनैहाय बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि जे बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनि खाथियाव जे जोंनि खोथा होनायमोन, बे खोथा होनायखौ जों दिनै फुरा खालामबाय। आरो बेबायदिनो दंबावो जोंहा थाइखा जरायाव दिनैहाय जों बेखेवबावगोन। मैया निसिमा समस्थियाव मोनथाम लामा जोंनि गार्जेन मिनिस्टार बिथां इउजि ब्रह्मनि नुजाथिनायाव बेखौ बेखेवनाय जादों। आरो मैया फुङावनो सामथाइबारि 13 चिरां समस्थिनि सिङाव थानाय बेयाव मानगोनां चिफ बिथांनि जानानै आङो लामाखौ बेखेवदों। दा बेबायदिनो आरोबाव माखासेया जोंहा काजलगावबो दंबावो, बिनिफ्राय जोंहा सालाकाथि समस्थियावबो दङ। बे समस्थिनि फारफ्रोमबो खना खनला समानै जौगानाय, समान मोनथाय बेखौ जोङो नाजाबाय थानाय जादों। मिजिं खालामदों मुख्यमन्त्रि बिथांनि जे सिमां, जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर'नि सिमां आरो इउपिपिएल दोलोनि जेफोर मोनसे सत बांसा, बे सत बांसाखौ जोङो जेब्लाबो सुफुंनो थाखाय, रायजो राजानो जोङो उत्सर्गा खालामनो थाखाय, रायजो राजानो थाखाय बावनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि। उननि समाव खामानि मावनो थाखाय नोंथाङा रायजो राजाफोरनिफ्राय मा आशीर्बाद खावलायगोन? बे नोंथांमोननि गेजेरजों आङो बेखौ फोरमायनो लुबैदों जे आङो सिडली समस्थिनि सासे एमएलए हिसाबै जोंहा 50 किल'मिटार जों अलरेडि लामाखौ जों बेखेवबाय बा बेखेवगोन। बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोननो आं फोरमायनो लुबैदों जे गुडउइल माने आसनिनि गेजेरजों जोंहा चिरां जिल्लायाव आरोबाव 56टा बेबायदि लामा दंबावो। दा बोसोरसेयावनो जोङो गुडउइलनि गेजेरजों 56, एमएलएनि गेजेरजों जोङो 50 किल'मिटार आरो बिनि अनगायैबो जोंहा एसअपिडिनि माखासे लामा दङ, बिनिफ्राय नोङो WPTनि माखासे लामाफोर दङ, RIDFनि लामा दङ। दा बेजों जोङो नायदों जे मुख्यमन्त्रिया मोनसे थांखि लादों, जोंनि गिबि मन्थ्रिया, जे फैगौ 2022नि गेजेरावनो जेराव जोंनि लामाफ्रा एखेबारे गाज्रि जानानै दं, गोदान माखासे लामा बानायनांगौ, बिनिफ्राय दंफां दालांखौ जा कनभार्ट खालामजोबनांगौ फाखायाव, बिनिबो माखासे हमखानाय जाबाय। खोब खम समनि गेजेराव जों बेखौबो बेखेवगोन। आरो बेबायदिनो ब्रिज गेप दङ, जेराव गोबां जायगायाव जोंहा ब्रिज गैया, बे ब्रिजखौबो दिनै बानायनो थाखाय नाजानाय जादों। सिडली समस्थियाव गुबैयै मोनथाम गेदेर ब्रिज नांगौ जोंहा। बे जाहैबाय औगुरि आरो आमगुरि बारस'नाय, बेयो नांगोल दैनि गेजेराव माने बेयाव दङ। आरो आमगुरिनिफ्राय राङिजरा बारस'नाय माख्रा दैनि गेजेराव, बेनिफ्राय ओरैहाय बासुगावनिफ्राय खालिफुख्रि बारनाय, बे जाहैबाय
साम्फा दैनि सायाव बे मोनथाम मेजर दालां आरो बे मेजर दालांखौ आङो एसेमब्लियाव कुइसन पुटआप खालामदोंमोन आरो चिफ मिनिस्टार बिथांनिफ्राय मोनसे लिरनानै होदों जे बेखौ जोङो DPR बानायनो थाखाय अर्डार होगोन आरो DPRआ जेब्लानो कमप्लिट जागोन अब्लानो बे दालांनि सेंसननि खोथाखौ जोङो निस्सय सिन्था खालामगोन होननानै दा काउन्सिलनिफ्राय अलरेडि बेखौ प्रसेस खालामनानै चिफ मिनिस्टारनो साबमिट खालामबाय गार्जेन मिनिस्टार बिथांखौबो आं मैया खावलायदों बेखौ साबमिट खालामनानै दा DPRनि थाखाय प्रसेस जाबाय थादों बियो आं मिजिं खालामदों देग्लाय 23 नङाबा 24 मायथाइनि गेजेराव बे निस्सय जाफुंसारगोन आरो बेजों जोंनि गासैबो जिथु कानेक्टिभिटि बे कानेक्टिभिटिया मोजां मोनसे थासारियाव फैगोन आं मिजिं खालामो गोलाव उत्तरनि खोथानि माखासे गामि मोनथामसोनि रायजो राजाफोरा हानि लाइ लथर बा हानि लेखाफोर मोनैनि थाखाय बिराद खस्थ' भुगिनानै दंमोन खिन्थु नै दा दसे समनि उनावनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोननि बिटिआर सरकारनिफ्राय दा होनो थांगासिनो बिथांमोना सारा बिनि गेजेरजों मा मिजिंथिगोन जोंहा बिसायख'थिनि जोंनि जे मेनिफेस्ट' बे मेनिफेस्ट'आव माखासे गोनांथार हाबाफारिफोरनि सोमोन्दै जोंनि थांखिनि सोमोन्दै जोङो रायजो राजानि खाथियाव फोरमायदोंमोन बे जाहैबाय हान्था मेलायाबो मोनसे बेनिफ्राय हा गैजायिफोरनो हा होनाय बा फरेस्ट जायफोर डुवेलार्सफोर बिथांमोननो 2006 मायथाइनि आयेन बादियै एक्ट बादियै हा राननानै होनाय पाट्टा होनाय आरो बिदिनो सोलोंथायाव जौगाहोनाय दा बेफोर खामानिनि गेजेराव लामानि दालांनियाथ' जाबायानो थादों सोलोंथाइनि थाखाय जोंहा UPSCनि आनजादनि थाखाय UPSC APSCनि थाखाय दिल्लीयाव 50 जन सुपार 50 फरायसाफोरखौ जों कचिंनि थाखाय हरगासिनो दं इन्जिनियारिंनि थाखाय सुपार 50 मेडिकेलनि थाखाय सुपार 50 गरसेबो फैसा होनाजासे फ्रि अफ कस्ट बिटिआर सरकारनि बाख्रिनिफ्रायनो बाहायनानै जोंनि सुबुं धोनखौ जों बारायनो नाजादों आरो दा दिनै दसे समनि उनावनो जोङो नैबे रुनिखाथायाव जायफ्रा फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों हा मोननायनि थाखाय जग्य बै सुबुंफोरनो जोङो दिनैहाय हा पाट्टा राननो थांगासिनो दं आरो बेनो फोरमायदों जे जोङो सरकारा माने रायजोजों थानानै रायजोनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय रायजोजों थाफानानै रायजोनि जेंना जेंनाखौ बुजिनो थाखाय जे मोनसे जोङो सिन्था खालामदों बे सिन्थानिनो मोनसे मोगथां महर होननानै आं बुंनो लुबैदों आरो रायजो राजाखौ आं खावलायदों जे जोंनि सरकारा थांनाय 15 बोसोराव सोरबाया मा मावनो हादों हायाखै बेजों खोथा गैया थांनाय 15 बोसोराव प्रतिश्रुति बादियै सोरबा सरकारा मावनो हादोंना हायाखै खोथा गैया नाथाय जोंनि सरकारा जोंनि जे समायखिरा जोंनि जे सत बांसा बे सत बांसाखौ जों रायजो राजाजों थाफानानै रायजो राजाफोरनि जौगानाय रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जों खामानि मावनो थांगासिनो दं आरो बेनिखायनो हा पाट्टाखौबो जों निस्सय होगोन मालाय सोरबाया होनो हादोंना हायाखै खोथा गैया जोंनि सरकारनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनो हायो आरो रायजो राजाफ्रा बिश्वास लायोब्ला फैबाय थानाय समाव आरोबाव रायजो राजानि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थानो हागोन बेखौ आं फोथायनाय दं